खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सा 18 सुबुंनि जिउ खहा आरो सा 20 गोब्राब जखम। जागिरदआव रेलजों सौग्रावना मासे मैदेर थैदों। दिनै मोन 7 रायजोआव उफेरा बिसायख'थि खुंदों। बजालि मार्डार केसनि हाथियारखौ पुलिसआ बोखांबाय। PRC दान्थे बिदान्थे सोलोंथाइ मन्थ्रिया बिथोनखौ केन्सेल खालामबाय आरो डाइरेक्टरेटनि हेंथायै नायबिजिरनो गिबि मन्थ्रिनि बिथोन। मुसलपुराव बिटिआरनि ना फिसिग्रा बिफाना हायुङारि ना आबादारि सान फालिदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सा 18 सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमादों आरो गुबुन माखासे सुबुंफ्रा गोब्राबै जखम जादों। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया आसामाव नङा उत्तर प्रदेशआव जादों। बास आरो कन्टेनारनि गेजेराव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला उत्तर प्रदेशनि उन्नावआव हान्थियारिफोर रोगानाय बास गारि आरो कन्टेनारनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायदों। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव सा 18 हान्थियारिफोरा जाथायसालियावनो जिउ गोमानायनि अनगायैबो सा 20निबो बांसिन हान्थियारिफ्रा गोब्राब जखम जायो। रिपर्ट बायदिब्ला बास गारिया सा 50 हान्थियारिफोर लानानै बिहारनि सीतारमाहीनिफ्राय दिल्ली फारसे रवाना होदोंमोन। नाथाय दिनै फुंनि 5:15 रिंगासोआव आग्रा एक्सप्रेसआव गंसे कन्टेनारजों मोगा-मोगि सौग्रावलायो। बबेखानि उत्तर प्रदेशनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथआ बे गिख्रंथाव जाब्रबथायाव माखासे सुबुंनि जिउ गोमानायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। बेजों लोगोसे जाथायसालियाव अफिसारफोरखौ थिनहरनानै जाब्रबथायाव मोगा-मोगि जानाय हान्थियारिफोरनि रिलिफ अपारेशन एबा मदद खालामनायनि राहा खालामनानै होदों। गुवाहाटी नोगोरमानि साखाथियावनो थानाय जागिरदआव खारफुनाय रेलगारिजों सौग्रावनानै मासे मैदेरा थैदों। मंगलबार खालि हराव जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बादिब्ला हाग्रानि मैदेरा तेतेरिया ओनसोलाव रेल लाइनखौ बारस'नो नाजानाय समावनो गोबारै फैनाय रेलगारिया सौग्रावफैयो। बे जाब्रबथायाव हाग्रानि मैदेरा जाथायसालियावनो जिउ गोमायो। बबेखानि हाग्रानि मैदेरा आदार नागिरनानै ओंखारबोदोंमोन जानांगौ होननानै आन्दाज खालामनाय जादों। बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगोनो जायगानि पुलिस आरो हाग्रा बिफाननि मावथिआफोरा जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो आरो मैदेरनि श'खौ बोखांहोयो। मख'नो गोनांदि खारफुनाय रेलगारिजों सौग्रावनानै हाग्रानि मैदेर थैनाया बेनो गिबि नङा। बोसोरफ्रोमबो बेबादि जाथाया जाबाय थायो। बेखौबो मख'नो गोनांदि रायजोनि खना खनला माखासे ओनसोलाव हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव दाङाबाजिया सोलिफुगासिनो। सोरखारा हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव दाङाबाजिखौ होबथानो थाखाय गोख्रों राहाफोर लागासिनो दंब्लाबो फेलें जानायखौ नुनो मोन्दों। हादरनि मोन 7 रायजोआव दिनै उफेरा बिसायख'थि खुंदों। दिनै फुंनि 7 रिंगानिफ्रायनो मोन 7 रायजोआव उफेरा बिसायख'थिनि भट आजावनाया सोलिदों आरो बे भट होनाय हाबाफारिया मोनाबिलि 6 रिंगासिम सोलिगोन। बे मोन 7 रायजोफोरा जादों बिहार, सोनाब बेंगल, उत्तराखन्ड, मध्य प्रदेश, पान्जाब, तामिलनाडु आरो हिमाचल प्रदेश। रिपर्ट बायदिब्ला बिहारनि मोनसे मासि, सोनाब बेंगलनि मोनब्रै मासि, उत्तराखन्डनि मोननै मासि, मध्य प्रदेशनि मोनसे, पान्जाबनि मोनसे, तामिलनाडुनि मोनसे आरो हिमाचल प्रदेशनि मोनथाम मासियाव दिनै उफेरा बिसायख'थि खुंदों। बिहारनि रुपाली बियाबाव खुंनाय उफेरा बिसायख'थियाव सा 11 बिजाथिनि राजखान्थि केरियार आरो खाफालखौ सायख'गोन 3 लाखनिबो बांसिन भटारआ। ओरैहाय हिमाचल प्रदेशनि गिबि मन्थ्रि सुखबिन्दर सिंहनि बिसियाबो उफेरा बिसायख'थिनि रोनथिलियाव ओंखारदों। सोनाब बेंगलनि रायगंज, रानाघाट साउथ, बागदा आरो मानिकतला बियाबाव उफेरा बिसायख'थि खुंदों। मध्य प्रदेशनि अमरपाड़ा, तामिलनाडुनि बिक्राबंदी, पान्जाबनि वेस्ट जालंधर बियाबाव दिनै उफेरा बिसायख'थि खुंदों।
रिपर्ट बायदिब्ला दिनैनि उफेरा बिसायख'थिनि भटखौ 13 जुलाइ खालि सानगोन आरो फिथाइखौ फोसावगोन। बजालि जिल्लानि धुमारकुर मार्डार केसखौ लाना पुलिसा आरोबाव आगानसे आवगायदों। बुथारनायाव बाहायनाय पिस्तलखौ बोखांनो हाबाय पुलिसा। रिपर्ट बादिब्ला बे बुथारनाय जाथायनि गाहाय दायनिगिरिनि महनर आलीखौ जेरा खालामनानै दोनखुमानाय पिस्तल आरो गलिखौ जब्द खालामनो हादों। मख'नो गोनांदि बुथारजानाय इब्राहिम आलीनि बिमाया सिनायथिनायनि उनाव हमजानाय मनहर आलीया बे समाव 10 साननि पुलिस कास्टडियाव दङ आरो पुलिसा मनहर आलीखौ गोख्रों जेरा खालामनायाव बे बुथारनाय जाथायनि बिबान रुजुनो आरो बे जाथायखौ गावनि सासे लोगोजों मावनायनि उनाव डुमुरिया ओनसोलनि गंसे रेलवे ब्रिजनि सिङाव पिस्तल आरो गुलि दोनखोमानायखौ सिमान लानो गोनां जायो। मनहरनि सिमान लानाय बायदियै बजालिनि एडिशनेल एसपि आरो इनभेस्टिगेटिं अफिसारनि मोनसे टीमा बै जायगायाव थांनानै सार्च अपारेशन खालामना गंसे पिस्तल आरो गोगो गुलिखौ बोखांनो हायो। पुलिसा गंसे 7.65 पेट्रिक मेड पिस्तल आरो 7.65 केलिबारनि थरनै गोगो गुलिखौ बोखांनो हादों। मख'नो गोनांदि जाथायजों लोब्बा गोनां हाथियारखौ बोखांनो हानाया बे बुथारनाय जाथायनि नायबिजिरनायखौ गोख्रोंसिन खालामगोन होननानै जायगानि सुबुंफोरा फोथायनाय लादों। डाइरेक्टरेट अफ हायार एडुकेशन एबा गोजौ सोलोंथाइ बिथोनगिरिखौनि बिथोन होनायखौ लानानै गोजोननाय गैया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ। मख'नो गोनांदि रायजोनि फरायसालिमाफोरनि प्रफेसर, लाइब्रेरियान, एसिस्टेन्ट आरो 4थि थाखोनि मासिनि थाखाय आर'जलाइ होनायाव अरायथा थंनि फोरमानलाइ एबा PRC नाङा होननानै डाइरेक्टरेट अफ हायार एडुकेशनआ फोसावथाइ जारि खालामदोंमोन। डाइरेक्टरेट अफ हायार एडुकेशन सुमित्रा देआ थांनाय 4 जुन खालि बे बिथोनखौ जारि खालामदोंमोन। बे फोसावथाइखौ लानानै रायजोनाङै बिजाथाइ सोमजिहोदोंमोन। खौरां बिजोङाव फोसावजानायनि उनाव बेखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआबो गोजोननाय मोनि आरो रागा जोंनाय फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला PRCनि सायाव डाइरेक्टरेट अफ हायार एडुकेशनआ जारि खालामनाय बिथोनखौ केन्सेल खालामनो गिबि मन्थ्रिया बिथोन होबाय। बेनि अनगायैबो बै डाइरेक्टरेटनि हेंथायै नायबिजिरनो थाखायबो गिबि मन्थ्रिया बिथोन होदों। बेनि बागै गिबि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला डाइरेक्टरेटआ बेबायदि बिथोन जारि खालामनो हाया। बेबायदि बिथोनखौ सोरखारासो होनो हायो। बेनि सायाव सोलोंथाइ मन्थ्रिया जर'खायै राहा लागोन। बबेखानि गिबि मन्थ्रिनि बे बानबुंथिनि उनावनो सोलोंथाइ मन्थ्रिया ससियेल मिडिया एक्सनि गेजेरजों डाइरेक्टरेटआ होनाय बिथोनखौ केन्सेल खालामनाय बाथ्राखौ फोसावदों। गुबुन फारसे PRC नाङा होननानै फोसावनाय डाइरेक्टरेट अफ हायार एडुकेशन सुमित्रा देनि हेंथायै गिबि मन्थ्रिया नायबिजिरनो बिथोन होदों। बिटिआर सोरखारनि ना फिसिग्रा बिफाना हायुङारि ना आबादारि सान फालिदों। बिटिआर सोरखारनि ना फिसिग्रा बिफाना बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव थानाय कालचारेल कमप्लेक्सआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों हायुङारि ना आबादारि सानखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारियाव बिटिआर सोरखारनि ना आरो जुनार बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बाहागो लानानै ना फिसिग्रा आबादारिफोरनि सिगाङाव ना फिसिनायखौ लानानै थुलुंगाखां बिबुंथि लाखिनायखौ नुनो मोनो। लोगोसेनो बिथाङा बिटिआर ओनसोलनि फालांगि महराव ना फिसिनानै जाग्रा सा 500 ना फिसिग्रा आबादारिफोरनो बिटिआर सोरखारनि ना फिसिग्रा बिफाननिफ्राय 1 लाख राङै अनसुंथाइ होनो फोसावनायजों लोगोसेनो गिबियै मुसलपुराव साबा आबादारिफोरनो चेक राननानै होनायखौबो नुनो मोनो। सिगां समफोरनिख्रुइ बिटिआर ओनसोलाव प्रमद बर'नि सोरखार सामलायनायनि उनाव ना फिसिग्रा आबादारिफोरखौ लानानै जौगाखां खामानि मावबाय थानायनि जाउनाव 50% ना फिसिग्राफोरनि हारा बांनाय बाथ्राखौबो फोरमायथियो। गुबुन जायगानिफ्राय बिटिआर ओनसोलाव ना दैथायनानै आमदानिखौ खमायहोनो थाखाय बिटिआर ओनसोलनि ना फिसिग्रा आबादारिफोरखौ मदद होनानै जायगायावनो ना दिहुनथायखौ बांहोनायनि बाथ्राखौ फोरमायो। बे हाबाफारियाव एमसिएलए मन्टु बर', बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि कृष्णा बरुवा मोनहाबो ना फिसिग्रा आबादारिफोरखौ थांखिनानै थुलुंगाथाव बिबुंथि लाखिनायखौ नुनो मोनो। बे हाबाफारियाव ना फिसिग्रा बिफाननि CSD नील दास
आबाद बिगियाननि डक्टर उत्पल ज्योति शर्मा, LDM प्रान्जल दासजों लोगोसे गोबां बिफानारि आरो ना फिसिग्रा आबादारिफोरा बाहागो लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।